सद्गुरु गिबियावनो ब्रह्म गियान नायगिरि साफ्रोमबो आइ आफामोननिसिम बे समाव अननाय सिबिनाय खुलुमनाय आरो गाहाम अनसायनायखौ जासिग्रोबाय। दिनै जों बे समाव मोनसे ब्रह्म गियान नायगिरि साफ्रोमबो आइ आफामोननिसिम मोनसे गोदान आयदा लानानै फैदों। बे आयदायानो जाहैबाय धर्म सिबिनानै गोजोनै थांनानै थानो हायो। जोङो गोजोनै थांनानै थानो थाखाय धोरोमखौ सिबियो। दा बे आयदानि सावरायगिरि महरै जोङो बे समाव मोननो हादों स्वरूप स्थिति प्रसार संसद सा सानजानि संसद नायक बिथां गोजोनथाव ब्रह्म। बे आफाखौ जोङो दिनैनि सावरायनाय आयदायाव सावरायगिरि महरै जोङो मोननो हादों। दा बे समाव जोङो मिथिनो नाजागोन धोरोम सिबिनानै सुखु गोजोनै थांनानै थानायनि मोनसे आयदाखौ जोङो गेबेङै मिथिनानै लागोन। दा धोरोमाबो मोनसेल' आरो इसोराबो सासेल' आरो मोनसेल' सैथो होननानै बयबो फोथायो। नाथाय बे मोनसेल' सैथो सासेल' इसोर बेखौनो जोङो आथिखालाव नुनो मोनो। सानथ्र'हायै हाजार हाजार धोरोम आरो मोनसेल' सैथोखौनो बायदि रोखोम सिबिनायजों जोङो फोथायनायखौ नुनो मोनो। दा हारि लानानैबो आलादा आलादा, जायगा लानानैबो सिबिनायफ्रा आलादा, माने सानथ्र'हायै महर मोननो हागौ। बे सैथो मोनसेल' सैथो सासेल' इसोरा सानथ्र'हायै जानो हमो। दा बेवहाय अगियानाव थानाय सुबुं माहारिया आन्दायनानै सैथोखौ नागिरनानै थांनाय असान्तिखौ माने बांबोनायखौ नुनो मोनदों। बे बेलायाव नोंथांनि फोरमायथिया माबायदि? खुलुमबाय गिबियावनो बयखौबो ब्रह्म गियान चेनेलखौ नायगिरि साफ्रोमबो भक्त आइ बाबामोननिसिम। ओरैनो दा जोङो जोंनि सुबुं समाजाव बयबो नुनो मोनदों जे माने सासेल' इसोर मोनसेल' धर्मखौ सिबिनायनि गोबां नेमखान्थिफोरा रोदा सुब्रेनानै दङ। दा बे बेलायाव धोरोमा मा, इसोरनि स्वरुपा मा, बेखौ मोजां रोखोमै बिजिरनाया सा सालक मानसिफोरनि थाखाय माने बियो सम्भब नङा। गोबां माने कम्पारेटिभ स्टाडि खालामनो गोनां जायो। दा आङो बिसेसकै ब्रह्म धर्मनि सासे भक्त हिसाबै ब्रह्म धर्मनि जि फोरोंनाय आं बेजोंनो बाथ्राखौ बुंगोन जे माने धर्मआबो मोनसेल', इसोराबो सासेल'। धर्म सोदोबा ध्रि धातु बे सोदोबनिफ्राय फैदों। ध्रि माने धारन हमथानाय आरो धातु माने हा दै बार अर अख्रां आरो सान अखाफोर। बे मोनसेनि मुवायानो बे मुलुगखौ हमथानानै लाखिदों आरो बेनिखायनो बेनो धर्म। दा खिन्थु जों नुदों मानसिफोरनि गेजेराव जायखौ मानसिफ्रा धर्म होननानै बुंदों आसलथे बियो धर्म नङा, बे मोनसे मत आरोखि। दा सान्थि जानांगौबा सान्थि सोदोबनि मोनसे मोजां डिफिनिसन दङ। बे जाबाय मा, बे मुलुगाव जोनोम मोननाय गासिबो जिब जिबिफोरा मोसौनिफ्राय मैदेरसिम मोनथाम रोखोमनि दुखु थायो। बे मोनथाम रोखोमनि दुखुआ जाबाय आध्यात्मिक थाप, आदि भौतिक थाप आरो आदि दैबिक थाप। आध्यात्मिक थाप होनना बुङोबा शारिरिक आरो मानसिक, जायखौ गोसोनि आरो देहानि दुखु होनना बुंदों। जेनेबा गोसोनि दुखु होनना बुंबा जों माबा मोनसे मुवाखौ मोननो लुबैनानै जेब्ला मोना, बा सोरजोंबा माबा मोनसे गाज्रि रोखोमनि एबिउसिभ वार्ड बाहायजायो, बेफोरबायदियावबो जों गोसोआव दुखु मोनो। आरो बेबायदिनो देहानि होनना बुङोबा देहायाव जोंहा बायदि रोखोमनि बेमार आजार जायो। दा बे आध्यात्मिक जि दुखु, बे दुखुखौ जों जेब्ला बोखारनो हागोन अब्ला जों सान्थि मोनगोन। आरो नैथियाव जाबाय आदि भौतिक। आदि भौतिकआ जाबाय मा, इसोर सिबिनाय माखासे जिब जिबिफोर, जेरै रागा खरा जिब जिबि, मोस्रोम जोनाय, सैमा फाग्ला अरनाय, मोसौ सौनाय, बा जोंनि सानफ्रामबो सोलिनायाव खामानि दामानि मावनायाव बेबायदिनो सिखा रुवा बौवो, एक्सिडेन्ट जायो। बेफोरबायदि दुखुखौ जों जेब्ला बोखारनो हागोन बेबो मोनसे सान्थि मोननायनि लामा। आरो थामथियाव जाबाय मा, आदि दैबिक थाप। आदि दैबिक थाप होनना बुङोब्ला
माने बे जाबाय मिथिंगायारि अलखदा जेरैहाय बांग्रिं दैबाना सुनामि अखा बारा बिदिनो अखायानो हायाखै बे जाबाय मा खरां मिथिंगायारि अलखद आरो बे मोनथाम दुखुखौ बोखारनो थाखाय जों जेब्ला जग्य आहुति होयो बे जग्य आहुति होनायाव जोङो ओम शान्ति बुंनानै खनथाम बुङै जोङो शान्तिनि थाखाय आर'ज खालामो दा जेब्ला जोङो धर्मनि कर्मखौ मावनानै जों जेब्ला बे मोनथाम दुखुनिफ्राय बारग'नो हागोन अब्लासो मा जायो जे माने जोङो गासैबो दुखुनिफ्राय बारग'नानै सुखु मोननायनि माने लामाया फैगोन बेबायदि दा सासेल' इसोरखौनो मोनसेल' धर्मखौनो बे मुलुगनि सुबुंफोरा बायदि रोखोम महराव बा बायदि रोखोम नेमखान्थिनि गेजेरजों फालिनायनि गोबां जाहोनफोर दङ बे जाहोना जाबाय मा सत्य सनातन एबा ब्रह्म धर्मनि शास्त्रआव बुंदों जेब्ला मन्थ्रिया राजानि बोसोनखौ मोजाङै खोनासंनानै राजाया जेरैबायदि बिथोन होदों बेबायदि बिथोनखौ सुबुंफोरनि गेजेराव बा फोरजाफोरनि गेजेराव मोजाङै फोसावनानै होआब्ला गुबुन रोखोमै फोसावोब्ला बेहाय मा जागोन जे माने राजानि बोसोनखौ जेरै एरै माने मा होनना बुङो फोरजानि खाथियाव लांनायाव फेलें जायो दा बेबायदिनो राजा होननानै बुङोबा बे जाबाय पुर्ण ब्रह्म जतेश्वर गुरु ईश्वर बे जाबाय बे मुलुगनि राजा बे मुलुगनि जि राजा बे राजानि बोसोनखौ जेब्ला मन्थ्रि थामहिनबा बेबायदिनो माखासे धोरोम गुरुफोर अबतार पुरुषफोर बेफोरो अबतार पुरुषा गाव गावनि मान अपमान बा माखासे स्वार्थ बेक्तिगत स्वार्थ बेफोरखौ माबानानै एरायनानै जेब्ला सैथोखौ प्रतिष्ठा खालामनो नाजागोन बे सैथोखौ प्रतिष्ठा खालामनो नाजायोमोनब्ला माने बेबायदि जोंनि गेजेराव गुलाय गुजाय मोनसे थासारिया फैनाय नङामोन दा खिन्थु जोंनि गेजेराव ओरैबायदि माखासे धर्म मदआ रोदा सुब्रेनानै दं जायनाखि माने सत्य धर्मनि माने हेंथायैसो सोलिगासिनो दं आरो बे माने सत्य धर्म जानो हाया धर्म फालिनायनि परिभाषा एबा बेखेवथियानो जाबाय मा जायखौ मावोब्ला मुलुगनि गासिबो जिब जिबिफोरानो सुखु गोजोनै सम खाथायनो हायो बेसो जाबाय मा सुबुंनि मावनो गोनां खामानि आरो बेनो धर्म फालन दा परमहंस शिबनारायण स्वामीया सत्य सनातन एबा ब्रह्म धर्मनि शास्त्र बिजाबाव बुंदों दाथ' मुलुगाव गोबां माने धर्मनि गोबां माने शास्त्र बिजाब रनसायनाय जाबाय दा बयबो बिसार खालामनानै नाय बै रनसाय जानाय धर्म बिजाबफोराव माने गासिबो मुलुगनि जिब जिबिफोरा सुखु गोजोनै थांनानै थानायनि बेबस्था दङना गैया जुदि बे मुलुगाव बायदि रोखोमनि रनसाय जानाय धर्म बिजाबफोराव गासिबो जिब जिबिफोरा सुखु गोजोनै थांनानै थानायनि जुदि बेबस्थाया गैयाब्ला बियो परमात्मानि लुबैनाय नङा आरोखि परमात्मानि लुबैनाय जानांगौब्ला बे बेबस्थाया थानांगोन मा बेबस्था मोसौनिफ्राय मैदेरसिम गासिबो जिब जिबिफोरा सुखु गोजोनै थांनानै थानायनि बेबस्था दा खिन्थु नैबे सत्य सनातन एबा ब्रह्म धर्मआव जोंखौ मा बुंदों गासिबो आत्मायानो माने गासिबो जिउ जिबियानो परमात्मानि स्वरूप बेखायनो जोङो मोसौनिफ्राय मैदेरसिम गासिबो जिउ जिबिफोरा जाहाथे माने सुखु गोजोनै थांनानै थानो हायो बिनिसो जों बेबस्था खालामनांगौ अराव जोङो आहुति होनांगौ मोदोमनाय मिलौनाय मुवाजों आहुति होयोब्ला बारा सोदां जायो आरो बेजों श्रेष्ठ अखा हायो दा बारा सोदां जायोबा बे बारखौ जग्य आहुति होग्रा व्यक्ति बा मानसि जाथियाल' बेखौ हां लानो मोना मोसौनिफ्राय मैदेरसिम जेसेबां जिउ जिबिफोर दङ बिसोरबो माने हां लानो हायो बेखायनो शास्त्रआव मा बुंदों ईश्वरेर प्रीतार्थे चित्त शुद्धि निमित्ते शास्त्रेर यज्ञ आहुतिर विधि होनना बुंदों आरोखि माने ईश्वरजों अनजानो आरो जोंनि गोसोखौ गोथार खालामनो थाखाय शास्त्रआव मा दङ यज्ञ आहुतिनि नेमखान्थि दं आरो दा यज्ञखौ मानो ईश्वरा मोजां मोनो जिहेतु यज्ञ कर्मनि गेजेरजों मुलुगनि बयनिबो माने गाहाम जायो आरोखि मोजां जायो बेखायनो यज्ञ आहुतिखौ मुलुगनि मा हिन्जाव मा हौवा बा बिभिन्न माने धर्मलम्बी व्यक्तिफोरा माने खुनु गोनो गोथो गैयाजासे बेखौ माने मावनायनि बयहाबो मोन्थाय दं आरो बेखौ जों मावनांगौ आरोखि
बेबायदि दा आथिखालाव समाजाव नुनो मोनदों जेसेबांनो धोरोमनि बिथिङाव सांग्रांथि फैदों गाव गाव समाजाव जिथु फोथायनाय धोरोमनि बिथिङाव सांग्रांथि फैदों बे सांग्रांथि फैनायजों लोगोसेनो गावजों गाव मुगैलायनाय नेवसिलायनाय गेदेर उन्दै सानलायनाया बांबोदों ब्रह्म धर्मनि मथे माने इसोरखौ सिबिनायनि गुबै थांखियानो जाबाय स्वरूपाव स्थिति जानाय माने इसोरजों गोरोबहैनाय दा इसोरजों गोरोबनांगौब्ला जोंहा ओरैबायदि मोनसे गियान जानांगोन जायखौ जोङो स्वरूप बोध होनदों माने स्वरूप बोधनि ओंथिया जाबाय मा आं सोर बबेनिफ्राय फैदोंमोन आरो आङो बहा थांफिनगोन दा जोङो जेब्ला अगियान थासारियाव थायो बे जाबाय मा जेरै जों अगियान थासारियाव थायोबा दै जोमै आरो बरफखौ जोङो जुदा जुदा नुयो खिन्थु गियानि बेक्तिया नुयो माने बरफ एबा जोमै बियो मोनसे दैनिफ्रायनो फैनाय दा जोङो अगियान थासारियाव थानानै बे हिन्जाव बे हौवा बे धनि बे गरिब बे ख्रिस्टियान बे मुस्लिम बे हिन्दु बेबायदि जोङो गुबुन गुबुन महराव नुनो मोन्दों आरोखि अगियान थासारियाव थानानै खिन्थु जों जेब्ला गियान जाबाय स्वरूप बोध जाबाय गासैबो बे मुलुगखौनो जों माने ब्रह्ममय जों रावबो मालाय नङा बेबायदि मोनसे थासारि सोमजिगोन आरो आसलथे बेबायदि थासारि सोमजियाखै माने बेहा स्वरूप बोध जायाखै आरो बियो बेबायदिनो हिन्दु मुसलमान ख्रिस्टियान धनि गरिब हिन्जाव हौवा बिदिनो आलादा आलादा नुबाय थागोन आरो बे आलादा आलादा नुबाय थानायावनो माने जिब हिंसाया जायो गावजों गाव दानलाय सुलाय नांलाय खमलाया जायो दा बेखायनो आं एसे आगोलाव बुंदोंमोन जे माने मा होनना बुङो मामोन बे आं एसे आगोलाव बुंनाया बावलायलांबाय दा दानना होफिनदों बेखौ मा बाथ्रा बे दहाय बुंनाया माबा मोनसे बुंदोंमोन आङो माने जोङो माने गुबुन गुबुन महराव नुदों आरोखि खिन्थु जेब्ला जोंहा स्वरूप बोध जाबाय जों गासिखौबो माने समान नोजोरजों नायनो हागोन आरो बे समान नोजोरजों नायनो हायोब्लासो माने जोंहा स्वरूप बोध जाबाय आरो इसोरखौ सिबिनायनि जि थांखि बे थांखियाव जों सहैनो हाबाय आरो अब्लानो बेहाय खुनु माने दानलाय सुलाय हिंसा हिंसि जानायनि खुनु बेवहाय माबा सानस्लिं थानो हाया आरोखि दा बेखायनो जोङो इसोर सिबिनायनि बेलायाव धर्म पालन खालामनायनि बिथिङाव जों माने बुहुत माने सिनसियार जानांगौनि गोनांथि दङ माने जोङो जायखौ धर्म पालन खालामनाय बायदि मोनदों आसलथे बियो मा जादों धर्म पालन खालामनायनि मुङाव माने अधर्मसो जागासिनो दं आरो दा जेरै जोङो धर्म पालन खालामनायनि मुङाव जोङो जिब हिंसा खालामदों हिन्दु मुसलमान ख्रिस्टियाननि नामाव जोङो गावजों गाव हिंसा हिंसि बुथारलायनाय बेबायदि माबाया जोंनि गेजेराव फैबाय थादों आरो दा बेखायनो दहाय बुंनाय बायदि माने धर्म फालिनाय माने गासिबो जिउ जिबिफोरा जों मा खामानिखौ मावोब्ला सुखु गोजोनै थांनानै थानायनि बेबस्था जायो बिसोर धर्म फालन आरोखि बेबायदि दा जोबोद गेबेङै नोंथाङा फोरमायथिबाय जिहेथु धोरोमनि गेजेरजों जों खौसे आरो सैथो जेखौ हमथानानै लाखिनांगौमोन बेखौ बेनि उल्थासो जोङो मावबोबाय थादों दा बे बिथिङाव परमहंस शिबनारायण स्वामी आफाया बुंदों गावनि शास्त्र बिजाबफोराव गोबां बोसोन होलांदों लोगोसे बिथाङा बिजिरनानै नायनो बुंलांदों दा बिथांनि जिथु फोसावनायनि जि आदब खायदा बा जि बोसोनफोर बेयो जाहैबाय गुबुनफोरनि जों बेखौ एसे बेलेग नुनो मोनो बेलेग नुनो मोननाया बेनो जे माने बे आंनि नोजोराव सत्य सनातन एबा ब्रह्म धर्मआनो ओरैबायदि मोनसेल' धर्म मुलुगाव आंनि नोजोराव गुबुननि थाखाय बे नङाबो जानो हागौ आंनि थाखाय बियो मानो मुलुगाव मोनसेल' सत्य धर्म बे जाबाय मा बे धर्मआव खुनु माने गेदेर उन्दै साननाय गैया सुवा सुथि साननाय गैया बयखौबो समान नोजोरजों नायनो थिनदों आरो बिनिफ्राय हिन्जाव हौवा बयहाबो समान मोनथाय दा जेरै माखासे धर्म फालिनाय बेलायाव जों नुनो मोनो जे माने हौवाया मावनो मोननायखौ हिन्जावा मावनो मोना हिन्जावा मावनो मोननायखौ हौवाया मावनो मोना हिन्जाव हौवा समान मोनथाय गैया आरो गासिबो माने
जिब जिबिफोरखौ समान नोजोरजों नायनायनि गुबुन धर्मआव माने बाथ्रा गैया आरो खिन्थु नैबे सयत सनातन एबा ब्रह्म धर्मआव हौवा मावनो मोननायखौ हिन्जावा मावनो मोनो हिन्जावा मावनो मोननायखौ हौवाया मावनो मोनो माने बयहाबो माने समान मोनथाय आरो बेहाय खुनु सुवा सुथि साननाय गैया दा जेरैहाय जोंनि गेजेरावनो न'खराव मानसि उजियोब्ला बेहाय खाथिनि मानसिया थांदेरा फैदेरा सुवा सुथि साननाय बा मानसि थैयोब्ला सुवा सुथि साननाय बेहाय थांदेरा फैदेरा खिन्थु मानसि उजिनाय आरो मानसि थैनाय बा जिबिया थैनाय बियो इसोरनि नेमसो दा जुदि जोङो मानसि थैनायखौ सुवा लायोबा मानसि उजिनायखौ सुवा लायोबा बे जोंनि जि साननाय सुवा साननाय बे सुवा सुथि साननाया माने इसोरनि नेमनि बेरेखा जायो आरो दा इसोरनि नेमनि जेब्ला बेरेखा जाबाय बेवहाय माने जोंहा खुनु मंगल गैया बेफोरबो मोनफा मोनफा माने असान्तिनि खारन आरोखि बेबायदि दा बेखायनो बे धर्मआ ओरैबायदि माने मोनसेल' धर्म जाय धर्मआनाखि गासिबो माने मुलुगनि जिब जिबिफोरखौ समान नोजोरजों माने नायनो थिनदों ओरैबायदि बुंदों नोंखौ जेरैबायदि बेबहार खालामब्ला नों मोजां मोनो गुबुनखौबो बेबायदिनो बेबहार खालाम होनना बुंदों आरोखि दा जेरै जोंखौ जोङो गाज्रि रोखोमनि बेबहार खालामबा रायोबा बा सोंखारियोबा बा माबा मोनसे बिदिनो फिजिकेल पानिशमेन्ट होयोबा जोंहा जेरै दुखु मोनो गुबुनाबो बेबायदिनो दुखु मोनो दा बेखायनो जोंनि सयत सनातन एबा ब्रह्म धर्मनि जि शास्त्र बियो बुंदों मा गुबुना नोंखौ जेरैबायदि बेबहार खालामबा नों मोजां मोनो गुबुनखौबो बेबायदि बेबहार खालाम सैथो बेबहारानो माने इसोरनि होखानाय नेम होनना बुंदों आरोखि जाय सुबुङा बे नेमखौ फालिगोन बेखौ सारा मुलुगनि मानसिफोरा बेखौ नासयनो नाजायोब्लाबो माने हेंथा खालामोब्लाबो माने इसोरा बेखौ अनो आरो मोजां मोनो होननानै बुंदों आरो बिनिफ्राय बे समावनो आं बेखौ बुंनो सानबावदों बे साननाय बाथ्राया जाबाय मा जे माने सयत सनातन एबा ब्रह्म धर्मआ ओरैबायदि मोनसे धर्म बेहाय मा बुंदों बिश्व ब्रह्माण्ड परिष्कार धर्म पालन खालामनाया जास्ट माने अराव आहुति होब्लानो धर्म पालन जाया अराव आहुति होनायजों लोगोसे जों बे गासै दुलाराय मुलुगखौ जेसेबां माने सुबुं माहारिफोर दङ बिसोरो माने साखोन सिखोन लाखिनांगौ बिदिनो अगियाननो गियान दान होनांगौ उखैनायनो आदार गांनायनो दै जब्रानि जोथोन बेबायदि जोंहा गोबां माने मोजां मोजां खामानि माने शास्त्रनि बोसोन दङ बेफोर गासै बोसोनफोरखौ माने मावफुङोब्लासो मा होनना बुङो जे माने धर्मखौ पालन खालामनाय जायो आरोखि दा बे ओरैबायदिबो बुंबावदों शास्त्रआव जे माने अराव आहुति होनाय आरो जिब जिबिखौ खांनाय बेनो इसोरनि फुजा होनदों बिनि अनगायै गुबुन जेबो राहाजोंनो माने इसोरनि फुजा जाया दा बेखायनो थोंजोङै जों बुंनांगोन जाय माने धर्म पालन खालामनाय खामानिजों जिब जिबिनि मोजां जाया बे जिब जिबिनि मोजां जायै मोनबो खामानिजोंनो इसोरनि फुजा जाया दा इसोरनि फुजा जानांगौबा मा जानांगोन माने मुलुगनि जिब जिबिफोरनि बयनिबो माने मंगल जाथारनांगोन बेसो माने इसोरनि फुजा आरोखि गोबां सुबुंफोर बिदिनो दङ जायफोर धोरोम आरो इसोरखौ बिराद फोथायो नाथाय बिथांमोना गुबै लामाखौ संनानै मोनाखै बे बेलायाव मा दिथा आङो मुलुगनि गासै माने सुबुं माहारिखौनो खावलायनो लुबैयो एसे आगोलाव आं बुंदोंमोन जे माने मुलुगाव दा इसोर सिबिनायनि गोबां नेमखान्थिफोरा रोदा सुब्रेनानै दङ दा बे बेलायाव परमहंस शिबनारायण स्वामिया मा बुंदों हे मुलुगनि हिन्दु मुसलमान ख्रिस्टियान धनि गरिब मौलबि फादुरि नोंसोरो गाव गावनि मान अपमान जेननाय देरहानाय सामाजिक सार्थखौ माने बाद होनानै एंगारनानै माने गोथौ आरो सुदेम गोरबोजों बिसार खालामनायनि गेजेरजों नोंगौखौ आजावनानै ला होनना बुंदों आरोखि दा जेनेबा नायदो सयत सनातन एबा ब्रह्म धर्मआव मा बुंदों गासिबो माने जिब जिबिखौनो समान नोजोरजों माने बेबहार खालामनो थिनदों दा जोङो एसे सानबानो मोनो जिब जिबिखौ हिंसा खालामनायासो धर्म ना बले जिब जिबिखौ खांनायासो धर्म दा होनबा दाजे मानसिफ्रा बिदिनो धर्म पालन खालामनायनि मुङाव गोबाङानो जेनेबा
जिब जिबिखौ जेनेबा हत्या खालामदों बुलि होदों बा गोबाङानो जादों दा बेखौ बयबो माने गोथौ आरो सुदेम गोरबोजों बिसार खालामनाय शास्त्रआव बुंदों मा जिब जिबिनि दुखुआ बयनियाबो समान दा जेरैहाय जोङो मानसि हिसाबै जों जेब्ला जोंनि आंगो मानसि बिमा बिफा बा जोंनि फिसा बा बिदा फंबाय बिब' बिनानाव बेखौ जुदि सोरबा सासे बेक्तिया बा गाज्रि मानसिया बेखौ जुदि शारिरिक भाबै माबा गाग्लोबोब्ला बा बेखौ बुथारोब्ला जोंहा गोसोआव बेसेबां दुखु मोननाय जायो दा जों जेरै दुखु मोनो थिग बेबायदिनो गुबुन जिब जिबि मुलुगनि दाउमा दाउस्रि मोसौ सैमा मावजि बिसोरबो जेब्ला गावनि आंगो फिसा बा आंगो लोगोखौ सोरबाया बुथारो बिसोरबो बेबायदिनो माने दुखु जायो जों जेरै मानसिफ्रा गांनाय उखैनाय जायो बे गुबुन जिब जिबिफोराबो बेबायदिनो गांनाय उखैनाय जायो दा बेनिखायनो शास्त्रआव मा बुंदों अहिंसा परम धर्म नन भायलेन्स इज दा हायेस्ट बार्सु होमबा हिंसा खालामनायानो हिंसा खालामियानो मा होनना बुंदों बयनिख्रुइबो देरसिन धर्म दा जोंनि हिंसा खालामनायखौ गावजों गाव मानसिजों मानसि हिंसा खालामलायनायखौल' हिंसा होननानै जों बुजिनो नाङा दाउखौ बुथारनायाबो मोनसे रोखोमनि हिंसा बा अमाखौ बुथारनायाबो मोनसे रोखोमनि हिंसा मोसौखौ बुनाय एबा बुथारनायाबो मोनसे रोखोमनि हिंसा दा बेखायनो जों बेखौ मोजाङै बिसार खालामनांगोन माने धर्म फालन जानांगौब्ला बे धर्मजों जेखौ धर्म फालननि खामानि होनदों बे खामानिनि गेजेरजों गासैबो मुलुगनि जिब जिबफोरनि मोजां जायोब्लासो बियो प्रकृत अर्थआव मा जागोन माने धर्म फालन खालामनाय जागोन आरो दा बेखायनो मुलुगनि मानसिफ्रा संस्कार बसत आरो माबा माबि खारनाव जेनेबा सैथोखौ बिसोरो संनानै मोनाखै खिन्थु दायो जोङो जाय जाय बेक्तिफोरा माने इसोरखौ फोथायो बा इसोरखौ फोथायनायनि गेजेरजों बेखौ सिबिनायनि गेजेरजों आध्यात्मिक मुलाम्फा मोननो लुबैदों बा इसोरजों लोगोसे जायगा मोननो लुबैदों बे बेक्तिफोरा माने थांनानै थानाय समनि गेजेरावनो जों माने कम्पारेटिभ मोनसे स्टाडि खालामनानै माने बेखौ जोङो सैथोखौ संदाननो थाखाय जों बिजिरनांगौ आरो परमहंस सिंगारायन स्वामिया बुंदों बिजिरनायनि गेजेरजों माने गियाना फैयो आरो गियान फैयोब्लासो सान्ति फैयो आरो जायहानो बेसादनि सायाव बिजिरनाय गैया बेहानो गियान गैया आरो जायहानो गियान गैया बेहानो सान्ति गैया आरो दा बेखायनो जों जेखौ संस्कार बसत बा माबा मोनसे खारनाव जोङो माखासे सम आगोलनिफ्रायनो धर्म होननानै जों सानबोदों धर्म फालननि खामानि माने बेनो इसोरनि खामानि होननानै जों फोथायनानै मावबोदों बेफोर खामानिनि सायाव जोंहा फिन माने बिजिरफिननायनि गोनांथि दं आरो बेबायदि आरो बे बिजिरनायनि गेजेरजों जों जेब्ला बिजिरगोन जों जेब्ला सैथोखौ मिथिनो नाजागोन बेबायदि नाजाग्राफोरखौ माने पुर्ण प्रब्रह्म जतिस्वरूप इसोरानो माने बिनि गोसोआव बुजायनानै होगोन अब्लानो माने सैथोआ बे बेक्तिनि सिगाङाव माने गोजावखांगोन आरो बेनो सैथो मोननायनि लामा आरोखि बेबायदि जोबोद मोजां बाथ्रा नोंथाङा फोरमायथिबाय धर्म सिबिनानै सुखु गोजोन मोननो हानाया थारैनो जों सनातन धोरोमनि गेजेरजों परमहंस शिबनारायण फोसावलांनाय गांद' बिजाबनि गेजेरजों बे गेबेङै बेरखांदों जिथु फोरमायथिलांबाय जोबोद गेबेङैनो जोङो बेनि गेजेरजों मिथिनो मोनो जे सुखु गोजोन मोननोब्ला आरो धर्म जानोब्ला जों मा मावनो नांगौ दा नोंथाङा जोबोद गेबेङैनो फोरमायथिबाय जोबथारनायाव ब्रह्म गियान नायगिरि साफ्रोमबो आइ आफामोननिसिम बे समाव फिन अननाय सिबिनाय खुलुमनाय आरो गाहाम हामलायनायखौ बावहरबाय लोगोसे दिनैनि बे समाव गावनि बेसेन गोसा समखौ होनानैब्लाबो जोंनि बे सावरायनायाव दान्दिसे सम होनायनि थाखाय सावरायगिरि बिथां गोजोनथाव ब्रह्म आफानिसिम रोजा रोजा साबायखर बावनानै दिनैनि बे सावरायनाय आयदाखौ बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय गोजोन्थों।